सानखायो मानो होनोब्ला जोंहा जेबो प्रेक्टिस खालामनाय जायाखै जा नोंथांमोननि सिगाङाव दा ड्रामा बा स्मल स्किट दिन्थिनानै होनो नागिरदों जोंहा जेबो प्रेक्टिस गैया अन दा स्पटसो जा मोनगोन होगोन आरो बेनिखायनो अननानै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय माबाफोर भुल जायोब्ला Urlabanı bara zabai bahaya usahakan awas siap oi Andre lang siya oi Fuji sudah ketemu kau akan harus hilang katanya 40% ya sudah lambat oke muka नङाबा सोला सोंजोबगोन आं बेसेबांबो बुंनांगौ आंनो नों बायदि हौवाखौ नाङा नों मिथिगौ आंनि उनाव बेसेबां मोजां मोजां हौवाफोर लाइन लागायनानै दं आंनि उनाव फैला दङ मेन्डेला दङ लेक्सार दङ बेबायदि हौवाखौलाय आंनो मानो नांगौ गाज्रिखा नायनोबो मोजां नङा उदैयाबो गेन्द्राग्रा हाबा जाबाय नोंथांनि बियो माबा बिरलांनो गोसो दं नामा जों हाबा जाखो ना माखो बुजियो नोङो आंनाव बेसेबां बुरलाब दं बाहायबाबो बाहायखौनोसो हाया आङो नोंखौहायसो उन्दैनिफ्राय गोसोथोनाय नालाय नागारनोबो हाया साइस गैयाबाबो मा दं एक्टर मा आरो बिसिनि माबाखौ मिथिगौ मा दंजायो ओरै जों मोसानाय बेजों ओरै थांनाय जोंना मा दं मा गैया साबायखर थाबाय फैनाया थाफानायबा साबसिन जागौमोन खोमा दा जियानो जा जोङो हाबाफारिसिम दावगालांफिननोसै दा जोङो फैसालियाव लेंहरनो नागिरदों फिल्म मेकार एन्ड एक्टर मानगोनां रजनी बसुमतारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय जोङो दान्दिसे समनि उनावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांजों लोगोसे जोंनि आर्टिस्ट प्रडिउसार आरो डाइरेक्टरफोरनि जा इन्टारेक्सन बेखौ लानाय जागोन दायो रजनी बसुमतारी आब'खौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों बरायनो थाखाय जोङो थियारि जाबाय